Halo, hai, आं लोमजादों गगा मोनदों थ' आंनि एन पाउलुस ब्लग चेनेलाव नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमखौबो आंनि दिनैनि बे फुंनि समाव हामबायहोयो। आं दिनै जेबो बानायनो भिडिअ गैया, बेनिखायनो बे दान्दिसे फुंनि समाव बे आदामोननि गेलामाल दखानखौनो दान्दिसे क्लिप होनाय जाबाय। थ' नोंथांमोना नायलांनो हागोन। आदाया बेनो मना सेन्टार बाटासिफोराव। थ' नायलां लोगोफोर। नै साइडआव साहा दखान, बे जोंनि मना सेन्टार। नायदो लोगोफोर, मना सेन्टार बियो। मा आइटेम नांगौ मोनजोबगोन सिङाव। फारसेथिं बिस्कुट दङ, बिस्कुट मोनगोन। न'आ दोननो जायगा गैला। अल सीसी केमेरा दंजोबखायो खिन्थु लोगोफोर, मोनसेबो खावनो हाया, नै गोमानो हाया। सीसी केमेरा दंखायो। नै सीसी केमेरायाव आंखौनो नुगासिनो दं। हनै नुदोंना? आंखौनो नुगासिनो दङ। थान्दा लोंनाङा, स्प्राइट लोंनाङा। गगा मोनदों आंखौबो नै। नाथाय गरमाव फैयोबा दान्दिसे आराम खालामनो लुबैयो। लोंफै, मा साबोन नांगौ मोनजोबगोन। आदाया दखान होजेननाया खै बोसोरसो जाखो? एसे सोंना लानोसै नामा? दखान होनाया जाबाय, सिगाङावनो खुलुमबाय। आदसा, गोजोन्थों। आं दखान होनाया जाबाय आजि 30 बोसोरसो जाबाय। 30 बोसोरसो जाबाय। 30 बोसोरसो जानानै दा इसोरनि अननायाव गथ' गथाय गासैबो फोरोंबाय आरो जोङो न'बो लुबाय। आदसा, दखानफोरखौबो लुबाय। दखान लुखांनायनि उनाव आरो RCCबो जेने तेने आदसा लुनो हाबाय इसोरनि अननायजों। बेनिखायनो जोबोद इसोरखौ हामबाय होयो। आरो दिनै नंगौ बेबायदिनो गथ' गथायखौ फोरोंबाय। फोरोंनायनि गेजेरजों दा मोजाङै सोलिगासिनो दं। 3 गथ'फोर दं। सानैया हाबा जाबाय, सासे दंबावो देग्लाय मेट्रिक होदों, रिजाल्ट मोनथ'वाखै। बिनि उनावहाय दा मा जायोसै बेखौल' माने रिजाल्टखौ नेगासिनो दं। आदसा, थ' आदायाथ' जेबो खेथि बाथि गैया, बे दखाननि गेजेरजोंनो न'खरखौ सालायनो हादों ने? बेजोंनो जों सालायो। आदसा, बिदिनो साफा फरियाल आरो बेसेबां जे आलासि फैयो बेखौ माने जों गासैबो खुंनो गोनां। सोरबोजों मा बेमार आजार फैयो बेफोरबो जोंनि आखायाव गोग्लैयो। बे गासैबो दखाननि गेजेरजोंनो अब्ला न'खरनि मेन्टेनेन्सखौ खालामजोबनो हायो आरो ना? अब्ला जोबोद मोजां लोगोफोर। नोंथांमोनहाबो सोरबाफोर जुदि दखान होनो इस्सा दङबा बेबायदिनो गेलामाल दखान होनो हागोन। सोरबा ओरै उदाङै बेखार थानायफोर दङबा नायदो लोगोफोर, दखाननि सामानफोरखौ दोननो जायगा गैया। नै बेफोरनो न' सिं मानि दोनजोबदों। नैबे गुदाम, नै अमानि जाग्रा आदार बायदि बायदि सापर्ट ना मा होनो बेफोरखौ मोनगोन। न' सिङावनो नै मालफोरा मोनजोबगोन। RCC बिल्डिंआव गाखोबाय लोगोफोर, नायदो दान्दिसे। नै मालानो माल। वाव, RCC बिल्डिंआव आदा आन्टनि मोननि RCC बिल्डिं बियो। मना सेन्टारखौ जों नायहरनि गोजौनिफ्राय। नै बेनो। नुदोंना रायजोफोर? मना सेन्टारा बेनो। बेनो। गोलैजानो गिलायलाङोलां आं। वाव, मिलन स्कुल, नै बे मिलन स्कुल। जुम खालामनानै देखायबाय आं नै मिलन स्कुल। स' आं ओंखारफिननोसै।
Galamal dukkanनि samanफोरा नै So लोगोफोर गाज्रि मोननाङा आं दिनै गगा मोननानै गुजुना लोमजादों बेखिनिखौनो भिडिअ बानायनाय जाबाय जुदि गोरोन्थि जायोबा निमाहा खालाम थेंक इउ दिनै बे गोथार फुंबिलि समाव बेखौनो देखायनाय जाबाय आंनि एन पाउलुस ब्लग चेनेलाव नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमखौबो आं हामबायहोयो गोसो गोरबोजों गोजोन्थों थेंक इउ